बिटिआराव मा गैया सब दङ आंथ' बुंबायना फार्स्टनिफ्रायनो बुंदो दिनै लेक्सारावबो बुंदो दा लास्ट दिन खारन आंहा एग्रिकालसार गेलेदोंमोन बेनि थाखायनो आं एग्रिकालसारनि थाखाय कमप्लिट गामिनिफ्राय मोनब्रै डिस्ट्रिक्टनि सब मानसिखौ लाबोनाय जादों लाबोनायनियाव जना होबाय जनानै बिसोर थांनायनि जानायनि गारिनि हरनानै लाबोनाय जादों मोजां जाबाय सब मानसिफोर फैदो आरो माबोरै मा जानाय दा बर'लेण्डआव मा खालामगासिनो दं मा खालामाखै नलेज फेस्टिभेल थाखाय गियान होनाय थाखायनो जोंहा बहुद रायज्लायबाय बुंबायबो माबोरै जों सोलिनांगोन माबोरै सोलिनो नाङा बे बाथ्राखौ जों मोजाङै सिखायना होबाय जों रायजोफोरखौ बेनो सावरायदो जे जों जिखुनु प्रकाराव न'आव जुदि हा एसे गोलैना दं बे हायाव जों मा खालामगोन मा खालामा बेनि थाखायनो कमप्लिट बाथ्राखौ बुंना होनानै बिसोरखौ आं बुंबाय जुदि आंनि मथे खामानिखौ मावोब्ला मथा मथि रायजोआ खुनु दिन दुखु जाया निजिनि भबिष्यत सोलिनो लामा मोनगोन थानाय सुख मोनगोन आरो खुनु बिपद जाखाया खारन न'आव जिखिनि जोंहा प्रमद बर सरकाराव परिबर्तन नागिरदोंमोन दा नलेज फेस्टिभेलनि फार्स्ट नर्थ इस्टनि बेबायदि जाबाय दिल्लीयावबो दायाखै दिनै बजन नुवाखै खोनायाखैबो जोंनि जन्मनि समनिफ्राय दा इयाव खोनाबाय सब रायजोफोर कमप्लिट डिपार्टमेन्टनि इयाव दंमोन कमप्लिट डिपार्टमेन्टनिफ्राय वार्कशप सोलिबाय बेनिफ्राय दा दिनै लास्ट दिन एग्रिकालसारनि जेसे दङ सब आरो चन्द्रचुर उलियदनिबो फैबाय आरो बहुद गुबुन हारिनि फैदो मानसिफोरा फैदो आरो बेलेग देशनिबो फैदो फैनानै जों मोजांहाय जेन सब रायज्लायनानै पास होना थांबाय आरो बेनि उनाव आंबो पास होनो होबाय जेन रायजोफोरखौ जों मोजां सोलिनो थाखायनो गामि जेन सेन्स सिस्टेम लांनानै खामानिखौ मावनानै सोलिनो हानायखौ आं रायज्लायबाय आरो बेनि उनाव जा प्रमद बर सारा बेबो रायज्लायबाय जेन जों जिखुनु प्रकार एबार अगरुर खेथि प्लान्टेसन खालामनो थाखायनो बिगासे हा होनानै आरो दंफां फुलि होनानै जों गायथोंसै आरो इन अगरनि दिना एग्रिकालसार डिपार्टमेन्टआव लाबोदो डेम'खौ होनोब्लाथ' मानसिफोर बासिगोन थारमाने 1 किल' अगरुनि माबा होनो हाबानो 1.5 लाख थाखा मोनो फांसे दंफांआथ' 510 किल'सो जायो बा बेनि थाखायनो मानसिफोर थांथो नायनानै जों भबिष्यतनि थाखाय न'आव गायनानै जों भबिष्यतनि गथ' गथाय फुजिनो हानाय फरायनो हानाय आरो गथ' सासे जन्म जानाय लगे लगे जुदि फांसे बा फांनै गायना दोननो हायोबा लाल चन्दन आरो बेनि उनाव अगरु बेबायदि बगा चन्दन बेखौ जुदि गायना दोननो हायोबा 18 बोसोर 19 बोसोर मिसो जालांगोन फैसाखौ मोनगोन बे फैसाजोंनो फरायनोबो हागोन साख्रि थाखायबो फैसा मोनगोन आरो न'खौ फिसिनोबो फैसा मोनगोन एक बिगा होगोन जे मोनसे क्लाब बानायना होगोन बे क्लाबा बेखौ मेनटेन खालामगोन मेनटेन खालामनाय बे क्लाबानो फैसाखौ लागोन खुनु आपत्ति गैया खिन्थु रायजोआव जेन उन्नति जानो नांगौ आरो बेनि थाखायनो होनाय जागोन कमप्लिट बुंबाय दाथ' बिटिआराव मा गैया सब दङ आंथ' बुंबायना फार्स्टनिफ्रायनो बुंदो दिनै लेक्सारावबो बुंदो दा जोंनि वाटारमेलन स्ट्रबेरि आपेल बेयार बेनि उनाव अगरु लाल चन्दन गुफुर चन्दन मेस खामानि मावनोसो बावनो नाङा मानसिफोरा एकदम बावना थायो मानसिफोरा हा थाबाबो मावनो नागिरा ओइ सरकारनि माइरं मोनो ना बे जाना थागोनलै बाहादुर जादों मानसिफोरा सरकारनि माइरंफोरा बन्द' जाब्ला खिन्थु खामानिखौ मावगोन मा मोनगोन माइरंखौ मोना माखौ जाना माबोरै फिसिगोन निजे गथ' गथायखौ फुजिनांगोन ना जानायखौ उदै बुंबाबो जाया आरो भबिष्यत सोलिनाय थाखायनोथ' एसे रांनि प्रयजन जागोन जुदि दंफां गायना दोनबा फाननानै बिदि फैसा फैनानै सोलिनो हागोन सोरबायदिथ' कमप्लिट गामिफोर मानसिफोरा ओरैनो गेलेनानै दं हाबो बहुद गेलेगासिनो दं बिटिआराव बे बिटिआरनि हाखौ जुदि कमप्लिट इउटिलाइज खालामोब्ला कुनु मानसिनि थाखायनो फैसा बिनाय प्रयजन गैखाया बे दंफां थंफां सबजि माबा फाननानैनो न'खौ सालायनो हायो आरो सिगां लांनो हायो गथ' गथाय फरायनो हायो दा जों मास्टारबो होबाय मोजां मास्टार जादों एबार दानो बुंबाय लामा माने मानसि नुबाथाय एकदम बेसरखो दा बे एसे फाग्ला जादों मानसिफोरा बाब्रेबा होननानै दा এই बोसोर जिबायदि डेभेलपमेन्ट जाना दं दा परिबर्तन जाना दङ दा सिगां बायसा गैला दा जों स्टेप बाय स्टेप लांगासिनो दङ बेनि उनाव माइ हानाय मेचिन होगासिनो दं हालेवनाय पावार टिलार होगासिनो दं ट्रेक्टर होगासिनो दङ बेनि उनाव बहुद खेथिनि थाखाय माबा होदो LLPबो होदो जेराव जों दै थिखांनो हाया LLPबो थिखांनो होदो बेबायदि बहुद जिनिस दं जोंहा दाबो बहुद फैगासिनो दं रायजोफोर मोनगोन आरो बोसोरै बोसोर जों सोलायनानै रायजोफोर होनाय बेबस्था लादों